गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आं जाबाय राजु कुमार ब्रह्म। आं दिनै नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो नागिरदों। बे बिग ब्रेकिं निउसआनो जाबाय सोरबाफोर गुबुन हारिजों खारफालांनाय, गुबुन हारिखौ लानाय, गुबुन हारिनि हिन्जाव हाबा लानाय बा गुबुन हारिनि हौवाखौ लानायनि थाखाय गाज्रि खौरां। खौराङा जाबाय जाय बिथांमोना दिनै गुबुन हारिखौ हाबा लागोन बेनि एसटिखौबो दानना होनाय जागोन, लोगोसे एसटि मोनथायनिफ्राय गासिबखौबो बन्द खालामना होनाय जागोन होननानै मैया फोसावदों। नाथाय बे जाथाया जोंनि जायगायाव नङालै रायजोफोर, गिनाङा। बेयो जादों डिमा हासावआव। डिमा हासावआव मैया फोसावदों गुबुन हारिनि हौवाजों थाङोबा एबा गुबुन हारिनि हिन्जावखौ लायोबा एसटि मोनथायनिफ्राय सुबिदाफोरखौ बन्द खालामना होनाय जागोन। हा हु न' बां सम्पति गासिबो मोनथायखौ बन्द खालामनायजों लोगोसे एसटिखौबो बोखारना होनाय जागोन होननानै बुंदों। दा बे बुस्थुआ मोजां जादों एबा गाज्रि जादों बेखौ लानानै नोंथांमोनहा सानदो। आरो जोंनावबो बिटिआरआबो 6 सिडिउल, डिमा हासावआबो 6 सिडिउल, जोंनावबो जानांगौ सानो एबा जानाङा सानो रायजोफ्रा कमेन्ट खालाम। बिथांमोनाव जानाया मोजां जादों एबा गाज्रि जादों बेखौबो कमेन्ट खालाम। साननो थाङोबा फारसेथिं मोजाङानो जादों, मानो होनोबा गोबाङानो दिनै एसटि हिन्जावखौ हाबा लानानै बे हिन्जावनि एसटिनि सुबिदाखौ बे हौवाया लाफादों। दा बेनि थाखायनो दा जोंनि बिटिआरआवबो बियो जानांगौ एबा जानाङा। रायजोफ्रा मा होनो, जानायखौ लुगैयो एबा जायैखौ लुगैयो। डिमा हासाव जादोंबा जोंनावबो जानांगौ, मानो होनबा जोंनावबो गोबां गुलाय गुजाय नुनो थांबाय। दा गुबुन हारिजों थांनाय गथ' गथायखौबो गारनानै किसुमाना थाङो बोजों बोजों, सम सम निउसफ्राव खोनानो मोनो, नुनो मोनो। दा नंखाय रायजोफ्रा कमेन्ट खालामदो। आंनि भिडिअनि गेजेराव माबाफोर होननायाव गोरोन्थिबो जाफ्लांदों निमाहा बिबावनानै दिनै बयबो रायजोफोरनिसिम मोनथिजों साननानै थुलमुल आखारै बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। गोजोन्थों। एसेनोसै।